CEM sa long live, CEM sa long live, Tipra Motha long live, Tipra Motha long live, Buwag Rake, Buwag Rake, Buwag Rake. Ni जों दैबाग लायो चिकन ते पान्दानि बिसिंगो काइचा जॉइनिंग प्रोग्राम ना लाइखा तीन परिवार ते नयबुतार बरनो पैलावो बीजेपी या करै तिप्रा मथा फाइमेनि बागै बरनो बिलाइ के चिनि पार्टी नि ngै ते आनि व्यक्तिगत ngै बरनो खा गाहाम ते लामसगु जों साइमा खाजे चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों चिनि तिप्रासा दफानि जे अधिकार चिनि राइट्स नो फाइट खाइनि थांथानि गो बरकबो तिनि चिनि फेमिलि गो फाइखा हानि बाङै बरनो बिलाइ के हामैया फारो चिनि थानसानि मारि थानसानि फान जों तेबो राग खा तिनि बरक फाइमेनि बागै हानि बां बरनो बिलाइ के हामैया फारो बीजेपी ने खाइबो बीजेपी व आं आगे खाइमानि 4 बছर हाइन खाना ता खाइपना आं बनो साजागलि आं उइना आं ता बुबाग्रानो साजागै आं बनो अर सापोर्ट होनाय होनैना आं तिनि अर जागा जइन नि रफायका नांमानि रमानि बागै दिनै CEM सारनो देलाबेलां हामबाय रो जिन मथा मलसम दैबागलाय मलसमनि sini titik edisi terus sini CEM sar semua sini motha no semua gitar gibra kha ini दैबागलाय youth group, तरफ से ते अनि दैबागलाय para personal minggu belai pai play hambai maya